ओंखामा मायाव संबावगोन नोंथांमोन सारबा दिनैनि मोनसे गोदान भिडिअ साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों बरायना लाहरनाय जाबाय नोंथांमोननो देखायनो सानदों आङो दिनै माने ओरैबायदि दैया माने सफायदिया देरनानै न'आव हाबजोब्बाय आरो ना नायनो हागोन नै नोंथांमोना एसे माने नै ओंखाम संग्रायावथ' आयै नै मा जाबावगोन नै दा हरनि जानाय लोंनाय साननि जानाय लोंनाय संनाय जोबोद जारला जासिगोन जोबोद खस्थ' जासिगोन मायाव संगोन मायाव जागोन आरो बोरै उन्दुगोन नोंथांमोना नायनो हागोन नै पुरा न'आवनोखा नै बैसां बे उन्दुग्रा बैसां नै ओंखारब्लानो दैया माबायदि माने जोबोद खस्थ'आव माने जानानै दं नैबे न'खरा बेल' नङा आरो ओरै दंबावो देखायनो नाजाबावगोन आङो नोंथांमोननो अबे न'खरावहाय माने दैया जोबोद खस्थ' खालामदों माने हाबनानै दङ नोंथांमोननो एसे देखायबावगोन आङो नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आङो जोंनि जायगानि माने आंनि गामिनिनो आरोना गामियानो होनजायो बेबो थांलाय फैलाय माने ओरै साइडथिं बारबानो मोनो जोबोद माने उसुबिदायाव गोलैनानै दं दैजों माने ओरैबायदि दैया माने लोमजोबनानै ओरैबायदि खस्थ'आव गोलैनानै दं आरोना नै नायबावनो हागोन नोंथांमोना नै जिबायदि माने दैया अबस्थायाव जानानै दङ न'आवनो फुरा दै गोजा नै सरकेस सिङावबो हाबबायसो नामा जोबोद माने दुखु जारलानि गेजेरजोंबाबो संसार जानानै दं आरो नायबावनो हागोन नोंथांमोना नै आरो देखायनो नाजाबावनि एसे गामिथिंहाय थांनानै माबायदि अबस्था जानानै दङ दैजों माने दैया माने उसिजोबनानै न'फ्राव हाबजोबनानै दं नालाय आं एसे देखायनो नाजाबावनि नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय दैया देरबाथाय ओरै हाबबोजोबनानै नैबे सिङाव न'आव हाबजोबो आरोना दायो लामाखौ एसे बानायना होबाय नैखौ दायो दैयाथ' बेसे थांख'नो ना लामायानो फिसासा नै जोंनाथ' आरो बेयावनोसै संसार जानाया बेखौबो गारनानै थांनाया जायगाखौबो बेनो जोंनि सना जायगा दै लोमब्लाबो माने सान्दुं दुंब्लाबो बेयावनो थानांगोन अबावथ' हरखाबै थांनो हानोना पुरा दैजोंनो माने लोमजोबनानै दङ दायो जोंना बातासिपुरा नायनो हागोन नै माबायदि माने जोबोद खस्थ'आव गोलैनानै दं दा बिथिंजायनि मानसिफ्रा माने संनायनि जानायनि माने बिदिनो माने मायाव संगोन मायाव जागोन बेफोरबायदि माने जोबोद खस्थ'आव गोलैनानै दं नायबावनो हागोन नै बेखौ नायनो हागोन नोंथांमोना नै माबायदि माने दैया न' सिङावनो माने लागायजोब्बाय आरो हाबजोब्बाय नैबे जाहैबाय जोंहा आदा बिबारसालानि न' बिसिनाबो नै जोबोद माने खस्थ'आव जानानै दं दैया आयौ जि गोथौ गोथौ हाबखायो नै दैया दैबाना सारमोन दैबाना मा खालामबावनो उपाय गैया नै माबायदि खस्थ'नि गेजेरजों सोलिनानै दङ दायो दैया लोमोब्ला माबायदि माने दैया उसिजोबो न'आव माने हाबजोबखायो ओमफ्राय सोरनाबा नै देवाला एसे गोजौ होनाय नालाय बेनिफ्राय न' सिङाव हाबस्लाबा आरो दं दायो जोंनि बर' सुबुंफ्रा उपाय गैया माथो खालामबावनो दैयाबो थांनो लामा गैया ओरैबायदि माने दैमा बायदिसो जानानै दं दायो नोंथांमोननो देखायनो नाजाबावनि आङो नै दैया माबायदि माने उपाय गैया आरोना मा खालामनो सोरथो नायफैगोन दा जोंखौ सोरथो मा राहा खालामना होगोन उपाय गैया रावबो जोंखौ बिदि नायग्रा गैया राहा खालामना होग्रा गैया नै दैया माबायदि माने अखायाथ' नै थाइफ्रिगासिनो दंबावो गाराखैनो दाबो दैयानो थांनो लामा गैयाना नै जिबायदि माने खस्थ' जानानै दं दायो बयनिबो न'खरावहाय न' सिङावहाय दै जाजोब्बाय सोरनाबाथ' माने दैया एकदम न' सिङावनो हाबजोबनानै दं आरोना बिसिनानिफ्राय माने बाहेरायाव फैनो ओंखारब्लानो माने दै गोजा आरोना नै जाहैबाय बाथौखौबो माने लोमजोबनानै दायो माने नै बालायासो खोबजोब्बाय आरोना बाथौ बिथाखौनो नुला ओमफ्राय नोंथांमोननो नै न'आव एसे देखायनो नाजानि आङो नैबे न'आवथ' नै अरदाबफोरखौनो नुला सेस बालाया खोबजोब्बाय नै माबायदि अबस्थायाव जानानै दं दायो बिथिंबो नायनो हागोन नै एकदम थुरि माबा माबि हाग्रा बंग्रासो सेस हाबफैजोब्बाय न'आवहाय नैयाव अरदाबफोर दंमोन बेफोरखौ माने सेस बालाया खोबजोब्बाय नोंथांमोननो दैमाखौ एसे देखायनो नाजानि आङो नैबे सबाइ दैमाखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय थ' नोंथांमोन नैबे जाहैबाय सबाइ दैमा
सबाय दैमायानो माने नैबे न' मोनसेखौथ' मोनथारसिगोन माने मोनफैथारबाय नायनो हागोन नै नैबे जाहैबाय सबाय दैमा नालाय नैबे न'खौथ' नै मोनथारसिगोन माने दा हराव जुदि दैया बिदि देरबाय थायोब्ला माने देरबोबावोब्ला नैबे न'आथ' थांसिगोन नै नायनो हागोन नै माबायदि माने दैया बेवहायसो ओरै गिदिंनानै माने बेवहायसो फाखन जाफैबाय आरोना दैया ओइजों ओरै सिद्दा फैनानै नै बेवहाय फुरा ओरै सौखैफैखायो आरोना बेजों जुदि ओरै ओइथिं मोनसे दैमा दंबावो हा बे दैमाखौसो लोगो लागोन बायदि मोनदों आङो नैबेयो माने ओरै सिद्दा फैनानै बेवहाय ओरै सौखैफैयो बेजोंहाय ओरै सिद्दा खुरलांगोन बायदि मोनदों आङो नैबे न'आथ' थांसिगोन उपाय गैला माथो खालामबावनो बेहाबो माने रावबो न'आव दा हौवा मानसि गैथ'वा हारसिंसो बर्थमान बे जाहैबाय आंनि लोगोनिनो न' बे न'आ माने हारसिं मानसि उपाय गैया माथो खालामबावनो नै दाथ' न'आवनो मोनथारसिगोन दैया नै एसेल' डिसटेन्स दंबावो दे बिदि आरो दा खुरफैबावोब्ला दा मोनाफ्राव जुदि दैया फैबावोब्ला बे न'आथ' ओरै थांखासिगोन आरोना उपाय गैया नै हारसिं मानसि दा न'आव हारसिं दङ माबे मोनसेखौ मावख'नो माखौ बोखारनो अबेखौ दोनहैनो जागासिनो दं हारसिंनो अखायाबोथ' नै थाइफ्रिगासिनो दं अखायाबोथ' गाराखै नालाय थ' माथो खालामबावनो सारमोन ना मोनजेबो बेफोरबायदि माने दिनैथ' आरो मायाव संनानै जाबावगोन मायाव मा खालामबावगोन जोबोद खस्थ'आव गोलैनानै दं नैबे मादैयाबो माने हारसिंसो दङ दायो न'आवहाय बबे मोनसेखौ मा मावख'नो जागासिनो दङ नै उपाय गैया दैया सिद्दा फैनानै माने नैबे न'जोंसो सौखादों बेजोंहाय थांगोन आरोना दैया ओइथिंहाय मोनसे दैमा दङ बै थुरिबारि खासिबारि नुदोंना बेवहाय मोनसे दैमा दङ नैबे दैमा ओरै सिद्दा थांगोन बायदि मोनदों आङो दाथ' नै ओरै सौगासिनो दंना नै दा जों सौदों नालाय नैबे न'आथ' नै उपाय गैया बे न'आ थांसिगोनबो जानो हागौ नैथ' दा गैथारला नै ससेल'थारसै नैबेनो जाहैबाय माने सबाय दैमा गोबां गोदोनिफ्राय माने गोबां जोंनि बर'नि आदै मादै आयं आमाइ आनै गासिबो जोंनि बर'नि न'फोरखौ फुरा सिलिंखार खालामलांजोब्बाय बे दैयानो माने जोबोद खस्थ'आव माने खोलैयो माने माथो खालामबावनो जोंनि बर'निल' नङा ओरैजायबो माने गुबुन जाथिनिबो बे दैमा जिङाव माने जिमान माने मानसिफोर थादों सुबुंफोर थादों बिसिनि न' बांफोरखौ सिलिंखार खालामलांजोब्बाय खुरलांजोब्बाय माथो खालामबावनो दैसोना बेथ' रायनानै बुनानै बुंनानै बुजायना दोननो हाया मानो होनोब्ला दैसो गंगाय गावनि लामाखौ होसोगोन गावनि लामाजों थांगोन माथो खालामनो उपाय गैया नै दा नायनो हागोन नै बे मादैया हारसिंसो जानानै दं दा न'आव रावबो हौवा मानसि गैया बेनिखायनो माने अबे मोनसेखौ बोखारनो अबे मोनसेखौ दोनहैनो जागासिनो दं बेलेगावसो दंजोबो ना माने आं नुबा खिथाहरगोन दे नैबे न'फोरखौ बोखारनांसिगोन उपाय गैया दा न'आव ओरै हाबजोबखादोंना न'आव हाबजोबखादोंना माने नै हाब्रु गोजा नै रानलांबाय आरो हरनि 3टायावनो देरदोंनो दैया हरनि 3टायावथ' मानसिफ्रा जोबोद उन्दुफुनाय टाइम माने हरनि 3टायावथ' जोबोद उन्दुयो जोबोद माने बे टाइमा जाहैबाय मानसिफोरनि उन्दुनाय सम दा बेयाव हरनि 3टायावनो देरबोदों एकदम दैया माने देरबाय थादों जाहैबाय नै बेयावबो न'आव हाबजोबदों न'आव हाबथ'ला आङो नैथिं उपाय गैला नै मादैया हारसिंसो जानानै दं दायो र' आं मानसि मोनबा थिनहरगोन जाथ'ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नोसै आरो बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन गोदान ब्लग भिडिअफोरजों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला गावनि फंबाय साननानै साबस्क्राइब खालामनानै लादो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जय बर' हारिनि गोजोन्थों।